आं बिराद दुखु मोनबायलै बिराद दुखु मोनबाय आनजाला जोब्बाय फर द सिक्स हेलो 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 कमेन्ट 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 गाइस कमेन्ट करो गाइस जेराव बियो थायो बेबा मा रायजो गोसोआवसो दंसै लोगो हमनांगौ अब्लालाय सोरनाव सोंबायनो सोंनायनि गोसोआ फैबाय थाया बिनि महरा हेलो हेलो लोगोफोर हेलो हेलो सोर सोर दङ प्लिज प्लिज कमेन्ट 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 प्लिज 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 कमेन्ट प्लीज प्लीज कमेंट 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 करो हेलो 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 गाइस कमेंट करो कमेंट गाइस कमेंट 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 गाइस हेलो गाइस गाइस कमेंट कमेंट प्लीज हेलो गाइस कमेंट बिबार बारिनि गोसोआ जेबोला फैयो बियो बेसे गोला जानानै
गाइसमोन कमेन्ट खालामदो। सिमाङाव नों आंनि मानो फैया गोबां मिजिं दङ आंहा सिमाङाव आंनि नों मानो फैया सिमाङाव नों आंनि मानो फैया गोबां मिजिं। बै मा बोब्रा बोब्रि जाखो लाइकखौ बोरै होयोमोनब्रा रोंलायलांलाला। आंनो होना लानोसै रावबो होआबालाय। हेलो हेलो गुड इभिनिं इभिनिं दोस्त। फैयो मानो गोबां मिजिं दङ आंहा कहने तो बन जाओ तुम मेरे ख्याल। मा जाखो रावबो गैया। सानस'हायै गोसोआ सुखुआ खालामदों मानो। सातस'ल'सै माथो। सिमांनि गोदै फाखोना खोमायो आं गावखौनो बोहैबोबाय आंनि अननाय गोरबोनि दै लिंखनाजों सिउ सिउ बारा बिर। मा एसे सिरिब्रा लोगोफोर सेयार खालामलाबायना होनो र'। ग्रुपालाव थांसै आं नालाय। तू मेरी दीवानी है ओ मेरी सनम रे तू ही मेरे सनम रे सनम रे सनम रे सनम रे सनम रे।
हेलो लोगोफोर सोर सोर दङ प्लिज कमेन्ट करो कौन है प्लीज कमेंट मी कौन है प्लीज कमेंट करो हेलो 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 थांलाय फैलाय सोर थांलाय फैलाय जागासिनो दङ कमेन्ट खालामा माने दिङा ब्र मानो गाबखो ब्र लाइक डान थेंक यू सो माच ब्र आंनि एलबि आव फैनायनि थाखाय वेलकाम मस्ट वेलकाम आरो थेंक यू सो माच बहा दं आं दायो न'आव दं ब्र आं न'आव दं आरोना दायो ब्र मा खबर मा खालामदों बहा दं ब्रआ मा गाबिनिमोन खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जाखोमोन ओंख्रियाना जोंना बान्दा फुलकपि आलु मटर ओमफ्राय नासोमोन ब्रआ बहानिमोनलाय मा गामिमोन ब्र नोंना मा डिस्ट्रिक्ट मोनलाय कौन है प्लीज कमेंट करो कमेंट खामानिसो मावदोंबा मा खामानि मावो ब्रआ ब्र माबाफोर जबफोर बिजनेसफोर माबा मोनसे मावो नामा ब्रआ टिपकाय मंगलाजाराव गामिनि आदा टिपकाय मंगलाजार टिपकाय मा डिस्ट्रिक्ट गोलैयोमोनलाय ब्र टिपकाय आं खोनादोंल'लै कम्पानिसो थेंक इउ स' माच ब्र खोन्थानायनि थाखाय कम्पानियाव उपाय गैया ब्र कम्पानियाव मावाबाबो जोंबो नै गामिफोरावनो बिदिनो बायदिसिना मावो आरोना आंबो ब्र उपाय गैया बाहेरायावसो मावोमोन आंबो बेंगालरावसो मावोमोन ओरैनो क'क्राझार खाथिनि आदा थेंक इउ स' माच ब्र खोन्थानायनि थाखाय क'क्राझार आं उदालगुरिनि ब्र कौन है प्लीज कमेंट करो कमेंट गाइस सिमाङाव नों आंनि मानो फैया गोबां मिजिं दङ आंहा मा खामानि मावबाय दं ब्र आंथ' दासान्दि जेबो खामानि गैया ओरैनो आं मिस्ट्रिसो मावगासिनो दं आरोना उदालगुरियावनो आं दायो मिस्ट्रि मावगासिनो दङ बाट आं बेंगालराव थायोमोन आरोना बेंगालराव पिज्जायाव मावोमोन आरोना आङो ओमफ्राय दायो आङो थांफिननोबो हागौ आं माहां जाना दं आरोना थांबाबो एसे लेटै थांनो हागौ आरोना आङो हम दिल की धड़कन में ओ हो ला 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 आए आ जाओ सपनों में हम दिल की धड़कन में ब्र मानो गाबखो जेनेबा हेलौ हेलौ नोंगौ ब्र माथो खालामबावनो आरोना उपाय गैयाना आरो जों गोरिब फिसा जाहैबाय
अके ब्र' बेस्थ'बालाय दे ब्र' थेंक इउ आरो ना आंनि एलबिआव दसे सम नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ब्र' थेंक इउ ब्र' थेंक इउ आंनि एलबिआव दसे सम नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो अमायाबो गोदाखौसो गैला मा अमा गोदाखो थेंक इउ स' माच गुड इभिनिं बहुत ठंडा है इधर राधे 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 देखो पूनम जी हम लोग का गाँव इधर है देखो थोड़ा घूम रहा है मैं राधे राधे पूनम जी राधे राधे ला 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 कौन है ओनली 1% ए साला राधे राधे हेलो हेलो पूनम जी हाउ आर यू कैसे है आपका बुखार ठीक हो गया कि नहीं हुआ प्लीज़ कमेंट करके बताओ अब अभी कैसे है आपका लाडू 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 लाड्डू लाड्डू का मतलब हम लोग का बोरो में मिठाई मतलब लाड्डू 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 इसे मोनबोखो इलाखै आं बबाव माने आं जेरावबो थाङाखैलै नै न'आवनो दं आङो बबाव थांदों आङो न'आवनो दं दायो जेरावबो थाङाखै आरोना न'आवनो दङ गामियावनो दंबाय दङ दैमालु मा खबर दैमालु ब्र' मा खबर आप किधर चला गया प्लीज कम औ दं उन्दुना अ बोरै सोलिगासिनो दैमालु ब्र' खबरा मोजां मोजां जानांगौ आंनाबो दङ बिदिनो लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो दे आं नायनो र' नोंनिखौ साब दंना गैया अ नोंनिया आनसार जाना दंमोनलै
अ ओंख्रियाना जोंना माबासोमोन फुलकबि आलु ओमफ्राय मटर ओमफ्राय नासोमोन आरोना। नोंस्रा मा ओंख्रि जानायमोन? गोथाव माने बिदिनोसै आरोना दैमालु ब्र' थेंक इउ स' माच आरोना आंनि एल बि आव फैनायनि थाखाय। आंना ना चेनेला गैयालै माथो बारायलानो माथो आं अरुणाचलाव थाहैबायना अरुणाचल फुरा डाउन जाजोबदो आरोना गासै जोंहा आलु भाजा ना बाथोनसोमोनलै अ गोथावानो मानसिफोरा रावबो गैथारला माथो अबाव थांजोबखो गासिबो एल बि होजोबदों नामा? मानसिफोरालाय माथो अनलाइन दंजोबो। भिडिअ होआबा बिदिनो जाखायो ओंलै भिडिअ होआबा बिदिनो जायो जानायालाय ओमफ्राय माने ओजों अरुणाचलाव नेटानो मोनाना आरो आं माने चाइना बर्डाराव माने फौजिफोरनि खामानि मावदोंमोनलै जोङो भटारनि ओमफ्राय ओजों नेटानो नाङा मबाइलानो फनखौनो रायलायनो हाया बिदि आरोना बेनिखायनो बेफोरावनो माने बिदि जाजोबदो आरोना घटनाया मथथे हमनानै ला सापस 46 7 देसो ओरैनो बरबाद जादों आरोना इहाय माने आंना डाउन जाजोबदोंलै गैया ओमफ्राय नै दायो साबसक्राइबारानो गैया ओरैनो जास्ट माने ओरैनो न'खराव माबोरै दङ दायो नोंस्रा ब्र'? बुङा मानो सना नंगौ नामा नोंनि लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो आमाय मा ओंख्रि जानाय? सबायजों माजों? ना सिंगि बा मैया लाबोनाया? बै सोमखोर गामिया थान्दालै बिरादनो ने थान्दा मोनदोंलां बै सोमखोर गामिया नंगौ नामा नोंनि लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो रोमै रोमै नुहुरनाय बै सोमखोर गामिया नंगौ नामा नोंनि लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो ला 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 ला
La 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 la. La. La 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 हो सनम रे फूल से बना है तुमसे अच्छा कौन है तुमसे अच्छा कौन है ना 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 तुमसे अच्छा कौन है फूल से बनाना ना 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 तुमसे अच्छा कौन है फागुन फागुन फा- फागुन फागुनखौ साजायगोन सोमलि बिबारा सना नोंखौ साजायगोन मानो गाबबाय थायो दे खेनसे होननायानो हेलौ हेलौ प्लीज कमेंट करो कौन है हेलो हेलो कौन है प्लीज कमेंट करो कमेंट हेलो गाइस हेलो हेलो
फूल इस बदन में तुमसे अच्छा कौन है, तुमसे अच्छा कौन है, ला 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 हे हे आंना बे माला फैबावगोनब्रा अर्डार खालामनाया नै तुमसे अच्छा कौन है ओ ला दोननोसैलै एलबि खामानि गैला थैंक यू सो मच मैं एलबी अभी रखने के लिए रखेगा सोर सोर आंनि एलबियाव फैनानै दसे समबाबो नुजाफैबाय बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर थैंक यू सो मच सी यू अगेन फिर लोगो मोनफिनगोन फिर मिलेगा दोस्तों बाय बाय